Asla asla. थारैनो आं गिबियावनो मांग्रां बिटिसिनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर बावग्रोदो बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानै इलेक्सननि सिगांनिफ्रायनो इलेक्सन जोबखांनायनि उनावबो दिनैसिमहालागै इउपिपिएलनि जिखिनि आदर्श मांग्रां प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल बिनि जिखिनि आदर्श बिनि नेमखान्थिफोरखौ आरो बिथांमोनखौ आरो दोलोनि सुबुंफोरखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव गोबां गुबुन गुबुन हान्जाफोरनि दैदेनगिरिफ्रा जइन जाबोदों दिनै बेवहायबो कक्लाबारि ब्लक बिपिएफनि मानगोनां आफादगिरि लाइमोन हान्जानि आफादगिरि सिबेन बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बिपिएफजों खामानि मावबोनानै दिनै बिथाङा इलेक्सन जोबखांनायनि उनावबो जोंनि आदर्शफोरखौ मोजां मोननानै जइन जादों जों सिगांनिफ्रायनो सिनायलायखायो बिथाङा दि बिपिएफनि सासे गोख्रों मावथिमोन आरो देग्लायनि इलेक्सनावबो थांनाय एमपि इलेक्सनावबो बिथाङा मैखोमै रल लादोंमोन कक्लाबारि ब्लक हिसाबै बेखौ जों अरायसमबो खोनाबोदों आरो निजिनि मेगनजों नुबोदों दा बैफोरबायदि दैदेनगिरिफोरा जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोंजों लोगोसे हेफाजाब होफैनाया थारैनो बाख्नायथाव आरो बिथांनि मोनसे थि समाव थि मोनसे साननाय जादों होननानै आं सानो आरो माबायदि सरासनस्रायै एमपिनि जि बिसायख'थिनि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ अल्टिमेटलि रायजोनि आखायाव थाखाबाय दा बेनि सायाव आंहा बुंनो लागा बाथ्रा गैला अब्लाबो जों जिहेतु देग्लायनिफ्रायनो एमपि इलेक्सननिफ्रायनो जों खामानिखौ बिसायख'थिनि जानानै खामानि मावखाबाय फैबाय थानाय जोंनि 2025 मायथाइनि जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जोंनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो सरासनस्रायै नोंथांमोना एसेम्बलि सेगमेन्टआव आरो काउन्सिल सेगमेन्टआव जुदि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रिजाल्टखौ नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन जे कक्लाबारि समस्तियावनो जिखिनि डिफारेन्स जिखिनि मार्जिन बे मार्जिना बयनिख्रुइबो बांसिन माने इउपिपिएलआ बांसिन मोनदों गुबुन गुबुन समस्तिफोरनि भितराव जुदि काउन्सिल सेगमेन्टखौ नायोबा आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोरावबो 2025 मायथाइयावबो काउन्सिलनि जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गुबुन गुबुन समस्तिफोरजों लोगोसे कक्लाबारि समस्तिया आरो बेनिख्रुइ मोजां मोनसे रिजाल्ट लाबोनो हागोन मानो होनोबाथाय एमपि इलेक्सनाव सिगांनि इलेक्सनाव सिबेनमोन बायदि बिथांमोना जोंजों लोगोसे गैयामोन दिनै नोंथांमोननि मेगननि सिगाङावनो सिबेन बिथांमोन बायदिया जोंजों लोगोसे दं आरो इयुन समाव बिथांमोना खोथा होदो जे बिथांमोननि जिखिनि लोगोफोरमोन बे लोगोफोरखौ जेरै हायो ओरै आरो सावरायलायनायनि गेजेरजों जों इउपिपिएलआव जिखिनि जइन जाहोनायनि जिखिनि राहा लामा बे राहा लामाखौ बिथाङा खालामगोन होनदों आरो जोंनिफ्रायबो अरायसमबो बिथांखौ मददाव थागोन जाहाथे फैबाय थानाय समफोराव जों जोंनि बिसायख'थिफोरखौ जाहाथे जों मोजाङै गेलेलांनो हायो आरो आं आसा खालामो देग्लाय एमपि इलेक्सनाव जिखिनि रिजाल्ट मोनबाय जों बे रिजाल्टनिख्रुइ फैबाय थानाय बिसायख'थियाव जों बांसिन मोजांसिन रिजाल्ट मोनगोन होननानै जों आसा खालामना लानो हायो आरो बेयाव अपोजिसना फिनजाथाय इलेक्सन होननाय लोगो लोगो जाथाय आरो फिनजाथाया थाखागोन जुदि बे फिनजाथायनि बाथ्राखौ बुङोबा खिन्थु सरासनस्रायै एभारेज जुदि मोनसे देग्लायनि रिजाल्टखौ नायोबा जों फ्राय बांसिन समस्तियाव जोंनिया बांसिन जाना दं बिटिसि काउन्सिलानो होन बा एसेम्बलि सेगमेन्टआनो होन मोननै मोनथामसो बिथांमोना इउपिपिएलनिख्रुइ एसे बांसिन मोनदोंबाबो नाथाय बांसिन समस्तियावनो इउपिपिएलआ बांसिन मोननानै दं जिहेतु काउन्सिला एकदम रिजनेल मोनसे एकदम गुदि गाहायथाराव मोनसे बिसायख'थि जागोन आरो बे गाहायथाराव बिसायख'थि समाव नैबे एमपि इलेक्सननिख्रुइ आलादा रोखोमनि जिहेतु बिसायख'थि जायो ओंखायनो आं सानो फिनजाथाया जियानो जाया मानो नाथाय फैबाय थानाय काउन्सिलनि बिसायख'थियाव तामुलपुरानो जा बाक्सा जिल्लायानो जा मानास हिसाबैयानो जा नैबे क'क्राझार एरिया बा चिरां एरियायानो जा मोनफ्रोमबो एरियायाव जों मोनसे मोजां पारफरमेन्स खालामनो हागोन होननानै जों आसा खालामना लानो हायो आरो उद्देश्यआ गोबां दङ आं दिनै बे उद्देश्यखौ बुंथ'ला खिन्थु आं कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफनि सासे प्रेसिडेन्टमोन आं दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै इउपिपिएल हानजाखौ मोजां मोना दिनै आं इउपिपिएल हानजायाव जइन जाफैबाय नोंथाङा बेसे गोबावनिफ्राय बिपिएफ दोलोआवहाय खामानि मावदों आं आगोलाव बिपिएफ मेन बिबानाव गैयामोन अब्लाबो बिपिएफजों थाफानानै खामानि मावबाय दंमोन खिन्थु कक्लाबारि इउथ बिपिएफ हिसाबै खामानि मावनाया आं बोसोरनै जाबाय माबादि जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जिहेतु नोंथाङा सिगाङाव आं दिनै इउपिपिएलआव जइन जानो गोनांनि बहुद जाहोन दं बे जाहोनखौ आं नोंथांमोननो उनाव फोरमायनानै होगोन आं दिनै जेबो
बुंथ'ला। थारैनो नोंथाङा प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल दोलो बा बिटिआर सरकारा मोजाङैनो खामानि मावगासिनो दं होननानै नोंथाङा सानोना? बेखौथ' रायजोफोराबो नुगासिनो दं आरो दिनै आंबो बिदिनो मोजां होननानै दिनै इउपिपिएल हानजायावनो जयेन जाफैबाय। नोंथांमोनजों लोगोसे नोंथांनि लोगोफोराबो फैनायनि आसा दं। टाइम नांगोन, आं बे सेंग्राफोरजों सावरायगोन, बेनि उनाव आं बिथांमोनखौबो इउपिपिएल हानजायाव जयेन खालामहोगोन।